আমি টংলা নিখিল बर' ছাত্র সন্থা আৰু টংলা সাহিত্য সভা টংলা নিখিল बर' ছাত্র সন্থা 42 এনুৱেল কনফাৰেন্স আৰু দুদিনীয়া কাৰ্যসূচী আজি ৰতনপুৰ স্কুলৰ খেলপথাৰত দুদিনীয়া যি কাৰ্যসূচী আজি অপেন সেশন অপেন সেশনত আমাৰ মাজত চিফ গেষ্ট হিচাপে আমাৰ নিখিল बर' ছাত্ৰ সন্থাৰ খাতাৰৰ সম্পাদক ফণীন্দ্ৰ বসুমতাৰী ছাৰ আমি আমন্ত্ৰণ কৰি আনিছিলে আৰু তেখেত ছাৰে আহি বিভিন্ন আমাৰ নিখিল बर' ছাত্ৰ সন্থাৰ যিখিনি কাম কৰিব লগা সেইখিনি নিশ্চয় আমাক বক্তৃতাত ভাঙি ধৰিছে আৰু আহি থকা সময়ত আমি নিখিল बर' ছাত্ৰ সন্থা বা নিখিল টংলা এফচি হিচাপে আমি কি কাম কৰিব লাগে আমি যোৱাকালি ডেলিগেট সেশনত আমি এটা মানে সিদ্ধান্ত লৈছোঁ আৰু আহি থকা সময়ত আমি টংলা এফচি হিচাপে বিভিন্ন দিশত আমি কাম কৰিবলৈ আমি আগবাঢ়িছোঁ বিশেষকৈ আমি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমি কাম কৰি আছোঁ আৰু নিশ্চয় আহি থকা সময়তো আমি শিক্ষাৰ যিখিনি কাম এইবিলাক আমি কৰিব পাৰিম আৰু নিশ্চয় আমাৰ নতুন বুদ্ধি আহিছে আৰু নতুন বুদ্ধিটো কালি পৰহি সপোন লোৱাৰ পিছত নিশ্চয় ভাল এটা কাম কৰিব পাৰিব আৰু আমাৰ এই অঞ্চলৰ ৰাইজবিলাকে এটা মানে ভাল এটা প্ৰগ্ৰামটো আমাক সাকসেস কৰি দিলে আমি আমাৰ যে মানে এই বাঞ্জাই আফাদৰ বা আমাৰ ৰিচেপশ্যন কমিটিৰ সভাপতি সম্পাদকক মই নিখিল बर' ছাত্ৰ সন্থাৰ পৰা ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু আহি থকা সময়ত আমি সকলোৰ সহায় সহযোগ পাম এইটোৱে কামনা কৰিছোঁ ধন্যবাদ। गोजोननाय मोनदों जिहेतु बियो फ्राय 12-10 बोसोरसो जाबोबाय थादों बेफोरबायदि खुंजाबनानै आरो बियो जोंनि टंला हालामनि थाखाय मोनसे खौसेथिनि नेरसोन आरो जोङो ज' खामानि मावनानै बेफोरबायदिनो हारिनि खौसेथि नेरसोनखौ बेनि गेजेरजों खिन्थिनो नागिरदों आरो बेफोरबायदि खुङोब्ला जों मोनसे जोंनि जि सानफुंनाय जिहेतु थांखिया मोनसेयानो हारिखौ जौगाहोनाय थुनलाइयाबो बेनो एबसुनि मथ'आबो बेनो बेनिखायनो जों खौसेथिहाय जिहेतु थान्दै आफाद नोंथांमोना लाबाय आरो दिनै गेवलां आरो बिसेसके मबे मोनसे आयदाखौ लानानै थान्दै आफादाव सावरायनाय जादों जोङो मैया जालांबाय बे थान्दै आफादा जोङो बेखौनो जोर होदों जे जुदि बर' बिजोंखौ फोथांना लाखिनांगौब्ला जों गावबो निजे सुद्रायना लानांगोन बिजोंखौ फोथांना लाखिनायाव जोंनि साननाय हनाया बर'नि साननाय हनायाबो बिमा बिफानि गारजेननि साननाय हनायाबो सुद्रायनो नांगोन आरो बिखेखै बर' मिडियामफोराव जिहेतु फोरोंगिरिनि अभाब बे अभाबखौ नैबे जोंनि जितु सरकार दङ बेफोरो जाहाथे खामानिखौ मावफुंनो हायो बेजों जोङो हेफाजाब होनानै खामानिखौ मावलायनो हायो नामा बेफोरनि खुराङानो एसे डेलिगेटआव माने प्रिफारेन्स मोनदों आरो माने खाबुखौ मोनदों आरो सावरायनायाव राव थायोबासो बिजोङा थागोन बिजों थायोबासो फरायसालि थागोन फरायसालि थायोबासो जाथिया थागोन बेनि बेलायाव मा बुंगोन बिनि बेलायावथ' बियो थार जुदि नोङो राव गैयाबोला थुनलाइखौ बोरै सोरजिनो आरो थुनलाइ गैयाबोला हारिया बोरै थांना थानो दा बेनिखायनो जोङो गिबि जोंनि बे जितु बिजों राव बेखौ जोङो फार्स्ट माबा होग्रोनांगोन गुरुत्व होग्रोनांगोन आरो जुदि बेखौ फोथांना लाखियाबा जोङो थुनलाइखौबो लिरनो हाया आरो थुनलाइ गैयाबा जोंहा मा गोमागोन जोंनि हारि बर' होननानै सिनायथि थानाय नङा आरोखि आरो बियो जों अनलि मा मानसि माने बुहुमाव मोनफा सासे मानसिल' बा मोनसे मानसिनि हारिल' जोङो सिनायथि जागोन आरोखि बेखिनियानो बेनिखायनो जोङो गिबियावनो बेखौ जोर होग्रोदों बा गुरुत्व होदों जों रावखौ जों फोथांना लाखिथारनांगोन आरो रावखौ फोथांना लाखिनो सार्थआवनो जोङो नैबे कनफारेन्सफोरखौ बहुत जोरदार खालामनानै खुंनाय जायो आरोखि थाखा फैसा